नुदों आरो हमनानै दोन बिसिनि थाखाय आङो 10,000 थाखाखौ प्राइस होगोन आरो जों गामिजों गोरोबना जाफैफिनजांखौ लुगैयो जेरावखि थाया सोरबा हौवाजों थांदोंबाबो बियो जों गामियाव फैफिननांगौ आरो गाइस नोंथांमोना हयथ' मोनथिदोंआनो जानो हागौ थाम्बनेलाव नायनानै नै दा आं दंफैयो जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि बालिसां ओनसोलनि भावरागुरि गामियाव मंगल सिं नार्जारिनि न'आव बिथांनि हिनजावा गोबाव समनिफ्रायनो गोमानानै दङ लक्षी फुजा समनिफ्रायनो गोमानानै दं होनना बुंदों जोबोद दुखुनांथाव जाथाय होननानै बुंनांगोन जोङो उन्दै गथ' 7 बोसोरसो बैसोनि गथ'खौनो गारनानै खारलांदों नैबे आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसे जाफ्लेबाय थानाय कमन जाथाय जोबोद दुखुनांथाव आरो आंनि भिउवार्स आंनि साबस्क्राइबारफोरखौ मोनसे गुरै खावलायनाय जाहाथे बबावबा नुफ्लांबायबा नोंथांमोना जाहाथे हमनानै आङो नैबे थाम्बनेलाव होनाय आरो नैबे भिडिअ स्क्रिप्टआव होनाय नाम्बाराव जाहाथे कल खालामनानै बिथांनि हिनजावखौ गथायबा नोगोद धन 10,000 10,000 होगोन होननानै बिथाङा फोरमायदों नोंथांमोना थारैनो खोनासंलांनो हागोन बिथां मंगल सिं नार्जारिया मा फोरमायो फंबाया मा फोरमायनो सानो नोंनि अनसुलि बिसिनि सायाव आंनि अनसुलि बिसिनि सिगाङावथ' आं जेनेबा बियो जेरावखि थाङा मानो आंजोंनो फैफिननांगौ आंनि गथ' सासेखौ अननानै बा आंनि न'खरखौ साननानै आरो जेरावखि थाहैया मानो फैफिननांगौ आरो सोरजोंबा थांदोंबाबो आंजोंनो फैफिननांगौ आङो बेखौनो नोंखौ खावलायहरो जायखि जाया नोङो जेरावखि थाया थाबैनो फैफिन आरो अबा दंहैबाबो नोङो गावनो खोन्थानानै लाहर आंनो थांगोन लायनो आरो हिनजावनि मा नाम सस्मिता स्वर्गियारि टाइटेला स्वर्गियारि ना स्वर्गियारि खै थारिख माबायाव मा खालार खालि खारदोंमोन बियो नभेम्बरनि 13 थारिखआव नभेम्बरनि 13 थारिखआव ना जेनेबा नोङो दा फैफिनबाबो नोङो एक्सेप्ट खालामगोन आरो ना लाफिनगोन खालामगोन न'खरनि फारसे जानानै आयंआ मा होनगोन बिहामजोनि माबाखौ जेनेबा बालाय लागोन फैफिननायावथ' फैफिनदोंमोन नंगोन ओमफ्राय न'खरफ्रा सिलिंखार बिलिंखार जालांगोन बेबायदि दाजाथों होननानै बारगा दाथ' खोनानो मोन्दों उन्दै गथ'बो गारनानै खारदों होनना बुंदों दा आदैया मा गामबुरा गामिनि ना बावरागुरि ना बालिसां नोंसिना नैबे 1 नं 2 नं बावरागुरि जेनेबा बिदि गैयाना मोनसेल' बावरागुरि जेनेबा नों मा हास्थायो जेनेबा आदैया हास्थायनाया जों अनेक हास्थायगासिनो दं बे लोखि फुजानि समावसो गिबि खारदों नालाय बै समावबो जों हजों गामिनि गावबुरा सेक्रेटारि लालायनानै जों एसे सावरायस्लावदोंमोन बे सावरायनायाव जेनेबा सिखावथ' खारबाय दा बै न'खरखौबो जों फिसाबो गैया हेरेसमेन्टबो जों आयेनखौ लाथ'वाखिसै थ' जोङो उनाव मिलायफिनगोन निसय बे फैफिननांगोन जोंबो खबर लानि नोंसोरबो खबर ला ओरैबायदियाव जोङो रायज्लायनानै जों गावबुरा सेक्रेटारिफोरजों हेन्डसेक लालायनानै फैदों दा बिदिबा जोङो दा बेयावबो जेबो इसेबां गिदिर जाथायथ' मालाबा दानलाय सुलाय बा जिखुनु माबा रोखोमनि एक्सिडेन्ट जाफेराखै दा मोजां फैफिननानै बे आफिया राजि जाफैफिननांगौ आं बेखौनो बुङो जेनेबा सिगांफोरबो बिदिनो खारबाय थादोंमोन नामा बियो खारबाय थादोंमोन बे दहायनो खोनाबाय माने आलासि जाहैनाय मानाय एसे एनैयावनो बेबो एसे रागा खरा बेबो एसे रागा खराबा बेबो एसे एनै माबा जानानै थांनायाथ' बयबो थांखायो बिदिनो दा बेफोर जेबो अरजाया आरोना फैफिननांगौल' फंबाया जिखुनु बर'नि माहारियारि आफादखौ जेनेबा हमनानै न' फारसे दैथायहरजानो लुगैयो नामा आङो बर'नि माहारियारि आफादफोरखौ आङो जेरावखि नुवा आंनि हिनजावखौ सस्मिता स्वर्गियारिखौ जेरावखि नुनायाव खोन्थाहर बे मबाइल नाम्बार स्क्रिनाव होनायाव आङो बर'नि माहारिफोरखौ खावलायहरो जे आंनि हिनजावखौ नुयोबा खोन्थाहर आरो जाय नुदों आरो हमनानै दोन बिसिनि थाखाय आङो 10,000 थाखा थियारि होनायनि बिथांखि लादों आङो 10,000 थाखाखौ प्राइस होगोन आरो जाय नुनानै खोन्थाहरो हमनानै दोननो हायो बिसिमखौ आं बुङो 10,000 सस्मिता गयारिखौ जाय हमना होनो हागोन सस्मिता स्वर्गियारिखौ जाय हमना होनो हागोन बेनो 10,000 नगद धन होनाय जागोन आरो ना 10,000 होनाय जागोन जिखुनु आंनि भिउवार्स आंनि साबस्क्राइबार नोंथांमोना खोनाखाबायानो जानांगौ बाथ्राखौ जिखुनु हमना हरनो हाबा फंबाया नोगोद धन 10,000 होगोन होननानै डाइरेक्ट माबा बुंदों आरो गावनि खुगाजोंनो गामिनि जानानै सोरबाफोर माबा होनबावगोन नामा
दे रायजोनि जानानै गामियारि सोमोन्दो जानानै आरो माबा मोनसे होनगोन नामा नैबे सुस्मिता नै दा आंनो जाहा नैबे मंगलसिं नार्जारिनि थाखाय फंनैसो जाहा नै जा सस्मिता स्वर्गियारिया खारनायनि बेलायाव बा नागारना थांनायनि बेलायाव फंनैसो बुंनो सानदों आङो दा आंबो बेखौनो लुगैदों फंनैसो बुंनो थिननायलाय दा फैजानो लुगैदों मोजाङै मोजां फैनानै रायजोखौ जाफैनांगौ जोंथ' इसिबां गाज्रिखौ नुवाखैमोन मोजां मोजां जागासिनो दंमोन दा फारसेथिं ओरै दा जाहा नैबे सस्मिता स्वर्गियारि खारनायनि बेलायाव आंबो फंनैसो खावलायहरनो सानो गुरै रावैयो दा आंबो फैजानो लुगैयो रायजोनि जानानै जाहा नैबे गेरेमसानि थाखायबो आरो हौवानि थाखायबो मोजां मोजांथ' संसाराथ' जानानै दंमोन मोजां मोजां जोंबो नुबोदोंमोन गाव जेरावखि थाया फैबानो जाबाय फैनानै जाफैबानो जाबाय हौवायाबो एक्सेप्ट खालामगोन लाफिनगोन जाय जेखि थाङा गाव माने दा नांथारगौ होननायखाय जोंबो रायजोआ नांथारगौ होननायखाय सापर्ट होदों गासैबो रायजोआनो दङ दा नैबे गथ'खौ गाव साननानै मोजाङै मोजां अननाय दङबा हौवाजोंबो अननाय दङबा गेना गोरोन्थिखौ जा फंनैसो गावसोर जालायो न'खर संसार जानायाव बेफोरखौ दोनथ'नानै अननानै फैफिनो दा आरो बिनि उनाव रायजोफ्रा जाहा नैबे बिथांमोननिसिम बे इउटुब नायगिरिफ्रा जाहाथे मोनोबा बे सस्मिता स्वर्गियारिखौ मोनोबा हमनानै हरनो थाखाय जाहा नगद धन 10,000 होनो नागिरदों बान्था बे सस्मिता स्वर्गियारिखौ हागौमानि बिथांमोनहा नुयोबा हमनानै हरनो हाबानो जोंबो गोजोननाय फैगोन आरो गामिनिफ्राय रायजो राजानिसिम आरो बे जा हौवानिसिम आरो ओमफ्राय नैबे गथ'खौ अननानै जोङो जा हायो बे फंनैसोखौ आं बुंनानै दोनथ'नाय जाबाय आरो जोबथानायाव मंगलसिं फंबाया माबा मोनसे बाथ्रा बुंबावो नामा जोबथारनायावथ' आङो दा फिसा सासे आंना ओरैनो दा खुद्रिनानै दंगासिनो दङ दा बिमा गारनो हानाय गथ' नङामोन दा नोंबो साननानै फै गोसोजों साननानै गावनि फिसाखौ अननानै फैफिनथार आरो दिनैसिम नोङो फिसा सासेखौ फोरोंनो थाखाय नोङो बार्थ सार्टिफिकेट लाना थांबाय आरो नोंनि सब आधार कार्ड पान कार्ड बेफोर लानानै थांदों नों बिमानि प्रुफ मोनोबासो बिमा बिफानि प्रुफ मोनबासो फोरोंनायनि बेलायाव माबा मोनसे जाहैयो दा बेफोराव उसुबिदा जानानै दङ दा आङो फिसा सासेखौ लानानै अबेबा खामानि मावनो थांगोन हाजिरा मुजिरा हाजो हाला थांनो हागौ बेफोराव नायनो रावबो गैया दा न'खरखौ नों फैफिननानै मोजाङै संसारखौ जाफिनगोन आं नोंखौ एक्सेप्ट खालामफिनगोन आं बिदि दावराव दावसिबो खालामफिना गुबुनजों थांदोंबाबो जेबो मुगैया मुजुआनो आङो बोजबनानै लाफिनगोन फैफिननो नाजा नोङो आरो दिनै नोंखौ सानैनो आङो दिनै जानाय लोंनाय जेबो मोनसे मोजां गैया माबा मोनसे मावनोबो गोसो गैया मोजां मोनसे सानबाबो साननो हाया नोंखौ गोसोखांनानैनो दिनैसिम फिसा सासेखौ नोंबो गोसोखांनानै दिनै फिसाया नोंखौनो नागारनो हायाखैमोन दिनैसिम सासे उन्दै गथ'खौ गारलांनानै नोङो गोसोखौ साननानै नोंबो मोजां साननानै फैफिनबानो जाबाय आं नोंखौ जेबो दाय होआ जेबो माबा मोनसे खालामा जि गोसो जानानै थांदों नोङो बे गोसोजोंनो न'आव आराम फैफिनबानो जाबाय आं बेखौनो लुगैयो दा आंथ' बाहेरायावसो दंमोन नोंखौथ' जेबो दावराव दावसि खालामाखैमोन दावराव दावसि जायाखैमोन आं बाहेरनिफ्रायसो फैदोंमोन बाहेरनिफ्राय फैनायावनो नोङो मा साननानै आंखौ मा गाज्रि मोननानै थांखो आंथ' गाज्रि मोनहराखैमोन फंबाया होनबा लोगो मोनखायाखै आरो ना लोगो मोनखायाखै आङो आन्ध्रा प्रदेशनिफ्रायसो फैबाय थादोंमोन आङो आन्ध्रा प्रदेशनिफ्राय लोगो मोनफैसिगौमोन सानसे सिगां खारदों नों न'आव मोनफैनायनि सानसे सिगाङाव बेयो खारदों आरोखि ना हराव थांदों दा अबेबा सन्देह दं नामा अबेबा खारदों होननानै सन्देहआथ' आङो अरुणाचलखै थांदों होननाय खोनादों माने दा अरुणाचलथिंनिफ्राय एसे खोनादों गावबो बुंहरलांदोंमोन अरुणाचलाव हाबहैबाय आङो खामानि मावनो फैबाय बिदि होननानै बुंहरदोंमोन दाथ' फन हरबानो जायोमोन आंबो गोजोनै थागौमोन आं ओरैबायदि खामानि मावनो फैबाय ओरैबायदियाव
आंबा बिदि मोनसे बिनि कल मोनोमोनब्ला आंबो जिंगासिनायाव गैयामोन जेनेबा जेरैबाबो अरुणाचलावनो था अबेबा था कि नोङो फैफिन आरो जेनेबा सोरजोंबा हौवाफोरजों खारदोंबाबो बा नोङो न'नि फारसे साननानै नों खामानि मावहैदोंब्लाबो नोङो न' फारसे फैफिननांगौ होननानै नोङो हास्थायो आरो जेनेबा फंबाया न' फारसे फैफिननांगौ औ जेसेबां दाहारिन बा माबा मोनसे लानाय दङ बेफोरखौ आङो होजोबनायाव थियारि जानायाव दङ कि माने मानसिखौ मोनफैबानोखि आङो गावनि लानाय बबेबा माबा मोनसे दाहार दुहारखौबाबो आं होगोन नेनानै दंगासिनो दङ आङो दा जेरावखि थाया फैजाफिननो लुगैयो आरो आंनि हिन्जावखौ आं माने दे जोङो दा मोनथिना लानि बिबाजै ना बिबाजै ओमफ्राय नै ओरै बिखुनजो असे ओमफ्राय ओरै बिजावजालि ना सुस्मितानि सायाव माबा मोनसे फोरमायगोन नामा आं गामिनि जानानै सुस्मितानि सायाव माने जों गामिजों गोरोबना जाफैफिनजानो लुगैयो जेरावखि थाया सोरबा हौवाजों थांदोंबाबो बियो जों गामियाव फैफिननांगौ आरो बेफोरबायदि बदनामखौ दालाथों बियो मोजाङै मोजां मिलायना जाफैफिननांगौ आरो बेयाव औ बिदिखौनो आं हास्थायदों आरो आं गोसोजों सानदों आरो गामियाव माने रावजोंबोथ' दावराव दावसिबो गैखाया न'खरावसो जालायनानै थांदों आरो सोरजोंबा रं नाम्बार जादों मादों जोंथ' बेखौ बारा मोजां मिथिया मा गोसो जानानै बिदि खारदों बेखौ जों मिथिया जेनेबा सन्देहफोर दंमोन नामा सिगांफोर जेनेबा सोरजोंबा रायलायनायफोर बेफोरबायदि सन्देहखौ दं जानो हागौ जों बारा मोजां मिथिया आरोना जोंजोंलाय मोजाङै मिलायनानै जागासिनो गावसोर लोगो जालायग्राफ्रा ओंखायनो जोङो जेरावखि थाया फैफिनजानो लुगैयो गामिनि जानानै फैफिनजानो लुगैयो ओमफ्राय बिदि गामिजों मिलायनानै थाफैफिननांगौ गावनि न'खरखौबो सानहरनांगौ बियो फिसाला दङ सासे गोदाव सोराव गैयि जानो नाङा आरो बिफा हारसिं संना होनो खावना होनो दिगदार जायोना न'खराव मानो बे फैफिननानै मोजाङै सलायना जाफैफिननांगौ बेनिफ्राय बेखौनो आं हास्थायो आरो गामिनि जानानै लोगो